खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनैनि जोंनि टपिकआ जाहैबाय BTC इलेक्शन दा दिनै BTC ओनसोलाव इलेक्शनखौ लानानै मोनसे बार बारदों दा बेयाव दिनै गोबां दिनै गावसोरनि थांखिसिम सहैनो थाखाय गोबां रेलि खालामदों दा बेफोरबायदिनो 24 नं मुसलपुर समस्तियावबो राकेश ब्रह्म बिथांखौ मोजां मोननानै गोबां सापर्टार बिथांमोना मोनसे रेलि खालामदों दा बे रेलियाव गोबां माने गस्ला गानालासेनो दा बिखुङाव एबा मोदोमाव दा राकेश ब्रह्म एबा UPPL लिरनानै मोनसे रेलि खालामदों दा बिथांखौ मोजां मोनग्रा सापर्टारफोरा अब्ला आं बेखौ गिबियाव देखायग्रोनो सानदों भिडिअनि गेजेरजों गुबुन फारसेथिं BTCनि बारग' डिपुटि चिफ मानगोनां खाम्फा बरगयारी दा बिथाङाबो गावनि गावनि सिगांनि समस्ति दा बै समस्तियाव गोख्रोङै नांथाबनानै मेल मिटिं खुंदों एबा मोनसे पाब्लिकखौ लोगो हमदों दा बेखौ जोङो नुनो मोननाय जादों दा बे हिसाबै दा बै समाव दा बिथाङा BPF मोन दायो UPPL आव जइन जादोंमोन दा बेनि उनाव मानगोनां EM फरेस्ट डिपार्टमेन्टनि रन्जित बसुमतारी दा बिथाङाबो माने खाम्फा बरगयारी बिथांनि थाखाय चिरांदुवार कन्स्टिटिउसि 14 नं चिरांदुवार कन्स्टिटिउसिखौ हगारना होबाय दा बेनि थाखाय सेक्रिफाइस खालामबाय होननानै मोनसे निउस पर्टेलनि गेजेरजों फोरमायनायखौ जोङो नुनो मोननाय जादों बेराफारसेथिं मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङा मोनसे निउस पर्टेलनि गेजेरजों बुंदोंमोन दि गावखौ 14 नं चिरांदुवार कन्स्टिटिउसननि केन्डिडेट होननानै बुंना लादोंमोन दा बै बुंना लानायखौ गोबां माने UPPL पार्टिनि वर्कार्स दा बिथांमोना गोजोननाय मोनाखै दा बैनि सायाव गोबां एलिगेसन लाबोदों माने दा UPPL पार्टिनिफ्राय मोनसे डिसिजन लायालासेनो एबा मोनसे डिक्लेयार होआलासेनो बिथाङा गावनि सायाव माने चिरांदुवार कन्स्टिटिउसननि मोनसे सासे केन्डिडेट बुंना लानायनि सायाव गोख्रों माने एलिगेसन लाबोदों UPPL पार्टिनिनो खायसे सापर्टार बिथांमोना लोगोसेनो दा बिथांनि जा बुंना लानाय बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंना लादोंमोन जुदि UPPL पार्टिनिफ्राय गनायोब्ला माने मानगोनां हाग्रामा महिलारिनि बिथांनि एगेन्स्टआवबो देबरगाव समस्तियाव गेलेगोन होननानै बेखौबो खाम्फा बरगयारी बिथाङा निउस पर्टेलनि गेजेरजों बुंथिनानै लादोंमोन दा बिथांनि खायसे बिबुंथिफोरखौ UPPL पार्टिनि खायसे वर्कार्स बिथांमोना गोजोननाय मोनाखै एबा बैनि सायाव खायसे एलिगेसन लाबोनायखौ नुनो मोननाय जादों दा बेराफारसेथिं नायोब्ला दा बिथांनि सायाव खायसे एलिगेसनखौ लाबोखाबाय जुदि उननि समफोराव दा बिथांखौ UPPL पार्टिनिफ्राय मोनसे केन्डिडेट हिसाबै गनायथि होयोब्ला एबा केन्डिडेट फोसावोब्ला दा बेयाव गोबां मोनसे एलिगेसन लाबोबावगोन नामा दा बेनि सायाव जोङो एसे गोनो गोथो जायो एबा जों साननो हायो दा बिथांखौ केन्डिडेट होयियावनो दिनै माने UPPL वर्कार्सफोरा मोनसे एलिगेसन लाबोबाय जुदि बिथांखौ गमामायैनो माने 14 नम्बर चिरांदुवार कन्स्टिटिउसियाव केन्डिडेट हिसाबै डिक्लेयार खालामोब्ला दा बिथांनि सायाव थारैनो गोबां केन्डिडेट्सआ एगेन्स्टआव एबा एलिगेसन लाबोबावगोन होननानै जोङो हमनानै लानो हायो मानगोनां खाम्फा बरगयारी बिथाङा गावखौ केन्डिडेट बुंना लानायनि सायाव दा UPPLनो सापर्टार एबा वर्कार्स बिथांमोना बुंबावदों दि दा बिथाङा गावखौ नेक्स्ट टाइम बेफोरबादि बुंनानै लानाङा दा माने सासे केन्डिडेट हिसाबै बुंनानै लानाङा मानो होननानै बुङोब्ला UPPLनिफ्राय दासिम माने बैफोर कन्स्टिटिउसियाव डिक्लेयार होथ'वाखै दा बे खोथाखौ रोखायै फोरमायनानै होदों अब्ला दिनैनि मोनसे टपिक्सआ बेखिनियावनो आं बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय अके गोजोन्थों